माने गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो बुंखायो डाइरेक्टनो सिदा खोथाखा। सल'गोफोर नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा आरो इन्ट्र' भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जे आं दिनै मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' नालि आदाखौ सिनाय मोनखायो नङा होमबा गासिबो। दा बिथांमोननि गेजेराव साननै सिगां मोनसे जाथाय जादोंमोन आरोना। बे जाथायखौ लानानै माने दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बिथांमोना खेंफोरथि होदों आरोना। अब्ला लोगोफोर बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव मा खेंफोरथि होखो नोंथांमोना गासिबो खोनासंलांजोबदो फारसेनिफ्राय फारि फारियैनो। जोङो दाखालि 3 थारिखनि गथ'नायाव जोङो नैबे फंबायफोर साब्रै गासिबो दंजोबोमोन जोंजोंनो। मोनहासार ब्रह्मजों? औ मोनहासार ब्रह्मजों दंफाजोबोमोन। मारै मारै जाया जाथाया? ओरैनो गथ'ना जानायाथ' माने गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो बुंखायो डाइरेक्टनो सिदा खोथाखा। माने गोरोन्थिया जोंनावनो दंखायो। माने जोंबो एसे एनै जौ फेजोबखानायसोमोन नालाय। ओरैनोथ' बारा लोङाखैमोन बियार जोङो ओरैनो गंबासो लोंना फैदोंमोन गामिनिफ्राय। ओमफ्राय जोंबो जौ फेजोबखानाय। ओमफ्रायहाय बे माबायावहाय NRL डिफु खाथियावहाय बिसोरो बाइकजों फैनानै माने साइडआव लाखिदोंमोन आरोखि बैसोर मानसिफ्रा जायखिनि बाइकजों सानै फैदों। ओमफ्राय बिसोर साइडआव लाखिदोंमोन। ओमफ्राय दा बिसोर साइडआव लाखिनायाव माने जोंना दा एसे जौ फैनाय नालाय माबाया मोनहासारा। ओमफ्राय दा माने लाखिनानै माने ओंखारनानै गावनो एसे नारज्रिग्रोनाय जादों आरो बेखौहाय। दा नारज्रिनाय नालाय जेन'बा बिस्राबो रागा जोंनानै मा दादागिरि देखायदों मादों बेफोरबायदि खोथाखौ बिसोरबो बुंबाय। ओमफ्राय दा जेन'बा जोंबो ओंखारलायनानै बेवहायनो एसे बिदिनो एसे नारा नाथा एसे बुलायलायनाय जादों आरो। माने नारजिनाया बिसोर थाथै फैबाय नालाय माने गाव माने जौ फेखानाय नालाय ओरैनो गाव कन्ट्रल हायैजों माने ओंखारनानै माने दुगा जानोसै बायदि साननानै बिदि नारजिलायनाय जादों आरो। बिनि उनाव जे मोनहासारनि न'आव थांनानै एटाक खालामहैदों आरो बेखौ गारियाव थिखोनानै लाबोनानै बुग्लिदों बेबायदि अजद होदों बे बाथ्राया? बे खोथायाथ' टटेलि रं। माने बे बिदिथ' जेबो जायाखै। माने खोथाया बेयावनो जोब्बाय। माने बे जे जायगायाव NRLआव दावराव जादों माने बिसोरो ओंखारबाय नालाय बिसोरबो लावथि खनबाय जोंखौ बुबाय हनै बिसिनावबो फंफा फंनै नांबाय। ओमफ्राय जोंबो लावथि खनफिननानै जोंबो बुलाबायबाय। दा ओमफ्राय बिसिनावबो एसे बिदिनो फंफा फंनै आघात मोनबाय। जोंबो बुदों बुनाया ओमफ्राय माने बिसोरबो बुदों जोंबो बुदों। ओमफ्राय बेयावनो फोरसा फोरसि जानानै नोंबो थांदो जोंबो थांदो होननानै जों बिनिफ्रायनो फोजोबलायनानै फैदों आरो। बेनिफ्राय गावस्रालायदों? बिनिफ्रायनो गावस्रानानै जों न' फारसे फैबाय। जिथु गियान बसुमतारी बिथांनि सायाव मोनहासार बिथाङा केस जाफिनदों। दा बिनि सायाव नोंथांमोना बोखारना लाफिननो सानदों? औ जोङो बोखारनानै लाफिननो सानो। माने जोङो बे नंखाय खोथाखौ लानानै माने जोंथ' बेबायदि जानो साना। माने ओरैबायदि आंनि फंबायफ्रा दा माने बिसोरनि इयुन फिउचारखौ आं साननानै बुंदों। दा बिसोरो फरायफुनाय गथ'। माने आङो साननानै बुंनाया बेनो माने बिसोरनि रेपुटेसना खाराब जागोन, बिसोरनि इमेजआ खाराब जागोन। दा माने बिनि थाखायनो जोङो दाय गैयैखौ माने दायानो गैखाथारा। दाय गैयैखौ माने दाय खालामना लानो। दा बेखौ साननानै जोङो दिनै बोखारनो फैदों आरो। माने दायानो जोंनिनोखा नालाय जों बेखौ गोरोन्थिखौ जोङो जोंनिनो साननानै जोङो बेखौ बुंनो फैदों आरो। गारि बुख्रुबनायनि अजद खालामदों